हानाय बोथोराव नानिया ओंखारदों दखानाव थ' खुलुमबाय सोनाफोर आंनि जबान ब्लग टिउसन थामखौ फिन खेबसेबाव बरबावबाय सय माजे जे भगवान नाय महर ला सोनाफोर दामुगै एफोर ब्लगखौ फरायजोबगासिनो लानो जाबाय हानायमानि इन्ट्रेस्टिं खालामनो सेस्था खालामगोन आं थारमाने बिमा फिसा ओंखारदों दखानाव साथायाबो एक्सट्रासो लायलायनो अखाया साननै सानथामानो जाबाय गारनो रोङाखै आरोना बेनिफ्राय आङो दाख्लैफोर गोदना सानाय खिथादोंना मोनसे ना मा कमेन्ट मोनदों गोदना सानाया माबोरै जाखो इसे दंबावो आरोना इसेबां हामथाराखै इसे दंबावो थेवबो प्रब्लेम मोनाखै नालाय बावगोमालांबाय आरो अभार प्रब्लेमबासो आं शेयार खालामखायो मुलिनि बेबस्था लाखायो एसे एनै सानायखौथ' न' टेनसन मारगलिसो आरोना थांग्रोसै दखानाव फैदो फै मा खट्टा मिथा ओइ खट्टा मिथाखौ मोनसे हरदो मेथाइबो लागोन साथाबो हमगोन हाथारगोनसै 10 थाखा खट्टा मिथा थाइबानि नांगौ ओमफ्राय मा होनो बेखौ जुखामनि चक्लेटआ थाइसेना बेखौ लानानै फैबाय आं फैदो ओंखाम ओंख्रि सङाखै सनाफोर बेखौ मेथाइजों गोसो थगायनानैसो संनोसै आङो दैस्लां जाजोबलायबाय नै अखा हानाया फैदो बारबाय मा फिउ बारलायलायो बैथिंजाय फैदो नै दैस्लां जाजोब्बाय जोंनाबो जिरायनो जादो र' आं सियारखौ लायनो बेसेबां धैर्य जिरायनानै जायो बिमाया मा मावनो मोनो खामानियाथ' खावसे जोबखाबायानोमोन नै जिरायफैनो बेयाव जिरायफैदो नै बे चक्लेटखौ जायो सिबाय जुखामनि नैबेखौ देखायनायनि सिगां मिनिनोसो ओंखारखाबाय आरो जाननानै लाबावबाय दालि सोरबा आंखौ दालि बिमा बुंबाय सोरबा आंखौ दालि रानि बुंबाय आं टेनसन लाला सनाफोर नै बे जोलै माखानि जुनैनो आङो बेफोरखौ हजम आरोना खिन्थु लोगोआव दङ नै नायदो टेन सिथा गैया दाख्लै सानसे नगरनिफ्राय लाबोनाय दंखायो ओमफ्राय आं जिदिना बोरमा बेदर जानायनि भिडिअ देखायदोंमोन हिदिनाथ' आं दालि सङाखै ग्रेभिखौ सानाव बिराद मोजाङै जाबाय फिसालाया बेदरखौ बासि एसे होबाय आङो मोदोम जाबायबो ओमफ्राय मोनायावथ' थाबावबाय बुस्थुआथ' एसे दंबावखायोमोन बेनिफ्राय मोनायाव बुंबाय दालि नङाबा ओंखामखौनो जालानो मा होनना बुंबावो आरो इन्ट्रेस्ट गैया बिसोरो बेलेगाव आरोना ओइ दाउनि ग्रेभिबाबो बोरमा बेदरनि ग्रेभिबाबो नाङा आरोना ओरैबायदि ओमफ्राय बेलासियाव गाइखेरबो लोंखानायमोन नालाय ओंखामखौनो गुबै जाथारासै बे बोरमा बेदरनि थाबावनायखौ बोरमा बेदर एसे थाबावनायखौ आंहासो जाबाय एसे जानो हायैखौ गोदि गारलायलायबाय आरोना आङो फ्रिजबोथ' गैया नालाय आंनावबो आरो बासिया दोनबाय थाला होननानै एसे गारनांबायसो फिसाला जाबानो जोबथारोमोन होमबा आं बोरै दालि सङा जानो सनाफोर आंना जिबना बे दालियानो थाबाय थाखागोन बेखौ लागावगोन थारमाने आङो टेने नैबेजों आरोना ओमफ्राय बेखौबो रुगोन बहुतआनो बुंदों कमेन्टआवहाय मुलि होनायसो दाबायदिना औ फार्स्ट ओंखारनाय मुलि होआबालाय अबावथो बोथोरनिबासो बिना मुलिखैबो एसे जाजासाबो नैबेखौबो होगोन गारनायाव गैया बेनिबो दाम होनानै बायनायसै ओमफ्राय एसे उनाव हरगोन बेहाय आङो समान रुफाला आरोना बिलाइ नालाय दानि ग्लेब जागोन बोथोरनिबासो रुलायलाया आङो बिलाइफोरखौहाय दालिखौ थाव सेरा होननाय जादों माने एसे हालदै ओमफ्राय देसि मसलाखौल' गारना हरबाय ओमफ्राय खुरखुर ओमफ्राय नै बेफोर मालखौ आङो बेयाव एसे ग्रेन्ड खालामनानै लानोसै आरोना ओमफ्राय आं आलासिफोर फैदों नै एसे जिजोबबाय आलासि गथ'बो एक्सट्रा फैदों आरो नै सानैजों कमेन्टआ अफ जानो हागौ आरो देखायजानाय नङा नोंसोरखौ ओमफ्राय ओरैबायदि खाफाल गाज्रि जेला मिक्सार दाङो कारेन्टआबो गैबावासै आरोना दसे नेगोन आं थेवब्लाबो आरोना ओमफ्राय ओरैजा आलासिफोरा एसे टिभि नायबाय ओमफ्राय फिसाजोआ मा खेजेङा जादों माने बिसिनायावबो लेंबायमोन नालाय बाजाबायसो गेलेबावासैनो आरोना एसेयावनो फैबावलायबाय ओइखौ अल आउटखौ लागायनानै दोननालाय आङो बेयाव नायगोन चेक खालामबाय थागोन होननानैहाय फैबावलायबाय आरोना र' माबा गुरा खालामनानै लागोनसै आं मिन्थिया आरोना आं गावनो गाव दासान्दि आं माबा मिक्सार मेचिनाव मिक्स खालामनायखौ जाबाय थानो लुबैग्रा जादों मानो होनबा आगोलावथ' दाङानोमोन आङो पजिबजोंनो रायजादोंसोमोन आरोना बेखौ मा बिदै दैनो दोन्दों ना मादों बाहायाखै नोङो मानो बाहायाखै होननानै माने बाहायानोमोन बेसेबांबा गोबाव माख्रा बेन्दों खाफबलायनानैसो दंमोन आरोना पेकेटआवनो साराय बोरायखौ जाननानै लाबाय थारमाने लागावनोसै आरोना ग्रेभि जागोन नालाय आं सुनाफोर जाबाय दे आंनि ग्रेभिया इसोरो इथिं टिभि एसे सिरि नायथ'थोंसै आरोना बेनोथ' मानो ओंखारा जाखो दिनैलाय लरलाय सानै नालाय बनिया मोननानै एकदम बिखुङावसो आरोना सबसे फार्स्टआव दावदैखौ एसे एवखामनानै दोनग्रोनोसै आङो ओमफ्राय साइडआव बे उन्दैफ्रा हख्राव एसे गेलेगासिनो नालाय सुनाफोर आङो एसे भइसखौनो होनाय जाबाय आरोना ओमफ्राय हायलुरजों रायलायहोलां संहोलां आरोना ओमफ्राय गथ'फोरबो होख्रावो नालाय ओंखायनो जालायलाङा ओमफ्राय खाफाला बिराद मोजां आरोना बिथाङा सोरनावबा ओंख्रि मोन्दों जाहैदों ओमफ्राय आरो आंनावबो एसे लुस्लायनानै गालांबावनोसै आरोना ओमफ्राय नै खुरै देद्रायबायसो नामाथाय
माने फिसाफोरखौ गिदिं गिदा बाहेरा लाबोदों नालाय ओमफ्राय ओंख्रि मोननाय न'खरनिफ्राय डाइरेक्ट जोंथिं ओरै फैनाय जादों आरोना दखानाव फैनायाव दखानाथ' बन्द' आरो गथ'फ्रा न' सेराव फैबाथ' हाबखागोनानो नै ओंख्रि गोसोम आङो थ'बां लबबो गैया बे आंनो सामसनि होलांबा बेबो सन्थुस्ट' आरोना मेजेम गेब्लेलायनाय नामा मजा सामसा फिसासो फिसा नङा मोननै दे सोना दे थांनो ओंखारफिनबायबो माने साहाबो लोङा जेबो लोङा ओइ बार'था जाखानाबोसो फैखादों खाथिराना उन्दैफ्रा हनै ओंखारलांबायानो थांसै भेजाल आरोना नै भिडिअ खालामखादां बेसेबां होलाङो नाहाय खुरैसे एकदम माबाल' सामसनि नै हायहांनायावनो मोनबा जाबाय होनबावो नोंखौ साला हायहांदोंल' जाबाय दे थोबाय दे नाङा आङो बै एथ'बां थांसिगोनबो माने बेस्रा गय जागोन गय खावना जाला माने ओंखाम जानायबो टाइम जाखानोसै नालाय दे होमबा थांदो दे मा सान्थि मोनो बे ओंख्रि हरग्रानि मालिकनि उन्दैयाबो फैफादों नालाय सानजों दुस्थुआनो लाजाया आंना ओमफ्राय गिनानै थाला थांदो दे थुयो आंना बेनो आं गोखाखौ आं हाखाथारा बाराखौबाथाय थावआव बिदि हरबाय सामब्राम बानलु देग्लिनायखौहाय आराम एवनोसै एसे जब तक तेल अलग ना हो जाए मसाला से होनलायनाय आहाबो बिदि आरोना थाब संनांसिगोन फिसाजोआ एसे खेंखायगासिनो दं आरोना देसि मसालाखौबो एसे लागायनानै होनोसै थांबाय बेलाय मसालाजों थावजों अलग जाहांबाय आंनाबो ओमफ्राय ओरै फिसाजोआबो दालि ओंखाम दे जामा आं फैगासिनो दे बारा जाफेरबाय थानायबो जायाहाय आंना ओइ गोथाव जाखागोन बे सामब्रामफोर हाइजें आरो फुलकबिखौथ' गोथाव मोनखायोआनो आङो ओमफ्राय मैथ्रु संबा मैथ्रु गोथाव मोनखायो फुलकबि संबा फुलकबि गोथाव मोनखायो आरो आलुआथ' आलु गासिबो गोथाव मोनो माने थैगोनहाय आंजोंबो जानायाव दे मा जायो ओमफ्राय आरो ओरै नै बिहामजो गालांनायाबो आं साखिथ'ला आरोना दायोसो खनसेनो ओंखामजों जाफानोसै आं एवथाबथारबाय खिन्थु टमेट'आ थाइनैसो होयोबा कालारा मोजां फैगौमोन आरोना जारौ फैगौमोन अरजाला दाबो जायो आंना इसिबां दै होथ'बाय आङो दावदैखौबो हरखाथारनोसै गोदौबाय थाथोंसै आरोना गासिबो मोनखाजोबनायसो जाबा जाजाखाजोबनायसो एबा दैजों मसालाजों दावदैजों ओंख्रिजों एकदम बनि थाथोंसै खोबनानै दोनसै आं एसे दालि नांगौ मा ओंखाम दौनोसै रसना आं फिसाजोखौ ओंखाम दौगोरथारनोसै नै सिबाय दासो जारौ महर लादों आरोना ओमफ्राय फिसाजोआ ओंखाम एसे होनायखौ जाजोब्बाय आं हानसै सना आयै गोरोबबाय थादों एसे फुरफुरनो ओइ सना बेखौ जाजोबावबा सिन्था गैला ना नै जाबावगोन ना सना ना जाजोबथारगोन दे दहाय फार्स्टनियाबो बिसिबांल'मोन आयै जिरायनोसै आयै बुट दालिखौ मायदि खननानै जायो नै बुट दालिबो होथारनांगौ आरोना मुग दालि संबाबो मुसुर दालि संबाबो बे बुट दालिखौ होथारनांगौ आरो होरोहाय सना इदि नङा हामा दे जानोसै दे गैला दालिखौल' बासिनानै जाजोब्बाय जालानो थाथोंसै दे दहाय फार्स्टनिखौबो जाजोबखादोंमोन ओमफ्राय आंनि मालनि महरा वाव बेबो अन्थाव जानानै दं आयौ नानि गोलैगोन सना जाबाय सायख'सै आङो र' ला दे ला जाबायथ' मोजां नुबायथ' हटेल सिस्टेम नुबायथ' हटेलनि बायदि नुबायथ' जाबाय साखिबायबो आङो संख्रि एसे नांबावगौमोन हरबाय बेलाय ग्रेभियाबो गारा जाबायथ' साला आयं गाबज्रिदों मा नोंखौ बिमायंखौ दालिजों जानो नामा होननानै सोंगासिनो जाबाय होननाय लोगो आं जानो होननानै खुनानै लाबाय ओमफ्राय नै बेसे गोबाव गेलेयो आं मिन्थिला फुथुग्रोबाबो दानो सिखारखायो सान्थि गैया ओंखायनो हबफासै आरोना फुलकबि आरो हारां हाथां नालाय सिङाव ओंखामबो दङ बारा साजायनानै लानो रोंखाया बेनिफ्राय नैबेबो दङना फिसालानो गोदि गोनां जायो जे ओमफ्राय आं गोदि जानोसै आरो बिहामजो गालांनाया संनायखौ देखायबाय नालाय सुनाफोरा एसे जानायखौबो लाफाबाय आङो ओमफ्राय नारजि ओंख्रिखौबो एसे हाननानै लाखाबाय आरोना
होलांबाय जखन आंना बिहामजोआ अना खानानो बेस्रा गथ'फोरा लेथेर फेथेर बोरै बोरै लेंबोखो ओमफ्राय आंनावसो एसे गालांनांबाय इसोर मोजाङै मोजां मोनजाबाय थादोंहाय बिमा लक्ष्मि गोथावआनो जामारदों सनाफोर बाख्नायग्रा रावबो गैयाबाबो आं हारसिंनो बाख्नायनानै लाबाय आरोना माथो फैबाव सोरबा खाथियाव जाग्रा थाफाबा बा फौजि बिसां थाफाबा बाख्नायगौमोन ओमफ्राय एबार नार्जिजों एसे टेस्ट खालामसै नार्जिया आंनि फेभरेट नङा दे सनाफोर खिन्थु आं नार्जिखौ बिराद लब जायो आरोना मालायफोर जानाय नुबा सोरबा संदों होननाय खोनाबा ओमफ्राय आङो बेखौ सुलुब सुलाब बिराद बुरजा जानो हाया आधा खुरैसो मोनदोंबाथाय आं बेजोंनो गोजोनो आरो आइ संनाय बिजनिनि बेखौथ' आं जानो हाखाया ओरैबादि गोखा सङो माने गोखा नालाय गोखा होननानै सङो ओमफ्राय बाजै हटेलफोरना बांद्राय गोखा जाया नालाय बेफोरखौ एसे जानो हायो आरो ओमफ्राय आङो जाला जालि लानोसै मगा मगानो हाग'बाय आं सराफोर एसे सान्थि जानाय बायदि जाहैबाय मानो बानाय सुबुङा एकदम जाद जाद गेलेगासिनो दङ नानि थेंक इउ मामिखौ ओंखाम जानो होनायनि थेंक इउ नानि लाजिस्रोलायो सानफ्रामबो एखे मुदावनो थायाना बेबायदि मुदाव थाबाथ' बिमाया नो टेनसन आरोना बाट मालाबा अयथासार बेनि गेजेरजोंबाबो हाग'बाय आरोना बेनिफ्राय ओंखाम जाखांनायजों 1:15 जानायजों आरोना ओमफ्राय दा 2टा जाबाथाय फिसालाखौ लायनोसैलाय मानो होनबा अखा थाइफ्रिनाय ना रिक्साजोंसो थांदोंमोन दहायो 2टा जालायबाय ओंखारलायबाय मोनबा लानानै फैगोन सायावनो गानसिनायसै आरोना आं मिथिला आं लाजिनाय गैथारला ड्रेस पार्टि बेसे सोलायबाय थाबावनो आरोना सायावनो ट्रुप नायदो फुलकबिखौ मोनसेबो जायानो सिन्था गैया जुनाफोर मोनानियाबो नै आंना सानाव संनायफोर देखायदोंबा मोनायावबो थांखायो आरोना बे मोनानि थांखाबाय नै ओइ बै नार्जि एसेया बाजि होलांनायसो जा बेखौ दालिया हाननानै जा ओमफ्राय नै दे नै जादो नै ओइ नार्जि एसेया जा हैसो नै माने जाया होननाय जादों आरोना उन्दुलांबाय आरोना एसे एनै जि जोम दङ सुनोसै फिसालायाबो ओंखाम जाखांबाय सनाफोर ब्लग्सआ बोरै बोरै जाखोथाय न'निनो संनाय खावनाय बेनोसै आंनालाय आरो माथोना गथ'जों बेखौनो शेयार खालामबाय थानाय जायो बेनिफ्राय खामानियाबो जोबनो थाङा ओमफ्राय दाखालि गस्ला सुनो होलांनाया ओमफ्राय जोंना लालियाफारानिफ्राय फैदोंमोन अब्ला लाबोफानाया मिनिनानै थैग्रा आरोना आखाइ गोलाव सुनो होलांनाया आखाइ गुसु गुसु सुनानै गालांदों ओमफ्राय जोङो हैफिननानैहाय दा आखाइ गोलाव सुनानै हरफिनसिगोन आरो बिसोरो माने आखाइ खिनिखौ बख'नानै गोदान गोलाव सुनानै हरफिनसिगोन 50 थाखानि सिट बायनानै होबावनांदों आं बिराद लस आरोना गावसोर सुनाया गावसोर ओरैनो सुना हरसिगोन गावसोरनो खामानि खालामो नालाय दा बेखौ लायबावनांगौसो बोथोराबो दासो एसे नै आरो खोमसिहांबायसो ओमफ्राय ब्लगखौ गोलाव खालामला आरोना सराफोर जायफोरा आंनि बेखिनि ब्लगखौनो फुरायनो लांबाय गोसो गोरबोजों साबायखर बावबाय आङो लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ'आवहाय थेंक इउ सो माच